गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनाय थाबाय। मैयानिफ्राय आं नैबे सिख्लानि कल रेकर्डखौ खोनानो मोनबाय थादों। गोबां मानसिफोरानो गोबां गाज्रि गाज्रि खोथा बुंगासिनो पार्लाराव बिउटी पार्लाराव गोबां मावनाय सिख्लाफोर दङ, नाथाय बिसोर बायदि जि नंजोबगौ बेबो नङा। नाथाय बे सिख्लाफोरा मा सानदों बर' हारिखौ लानानै, बर'नि नामखौ मा खालामनो सानदों? अनेक सिख्लाफोर दङ, हाजार हाजार सिख्लाफोर दं, बिउटिशियान, हेयरड्रेसार, मेकआप आर्टिस्ट। स' बिसोरनि लाइफखौबो गावसोर बायदिनो नाम गाज्रि खालामना होनो सानदों नामा? मैयानिफ्रायनो नुगासिनो खालि बिनिल' भाइराल जानाय। स' बिनिखायनो आङो बे भिडिअखौ खालामनाय जादों। बर' सिख्लाफोरखौ, माखासे बर' सिख्लाफोरनि आखुखौ आं मोजां मोनासै। आं गोबां सिख्लाफोरखौ बुंनो थाङाखै, जिखिनि बेफोरबायदि गाज्रि खामानि मावग्रा आं बेफोरखौ बुङो। स' बेफोरबायदि दाख्लाम बिनानावमोन, आब'मोन। स' जोंनि नाम, जोंबोथ' सासे बिउटिशियान, आंबो बिउटिशियान मावो। आंबो फरायनो मोनजोबैनि थाखाय आङो बिउटिशियान बेंगलराव फैनानै आं मावफैनो गोनां जादों। स' आंबो बुहुत खस्थ'यै मावो, नाथाय जोङो बेफोरबायदि मालाबाबो गाज्रि खामानि मावा आरो मालाबाबो जों कास्टमारजों कन्टेक्ट सोमोन्दो जेबो लाखिया जोङो। नाथाय नोंसोरसो बेफोरबायदि गाज्रि खामानिखौ मावै मावै दायो रेकर्ड नाम लाबोगासिनो। थ' बेखौ आं बुंनो सानो, जोंनि बर' सिख्लाफोरा बेफोरबायदि मावनो मालाबाबो आगान सुरनाङा। जिखिनि मावदों आं बिसोरखौ बुङो, नोंसोरनो मा नांगौ आंनि नैबे आंनि फेसबुक मेसेन्जाराव हरबानो जाबाय, बेयो आंनि आइडि। स' आङो बे जाय सिख्लाया बेफोरबायदि कल रेकर्ड रायलायदों, आं बेजों रायलायगोन। नोंथाङा आंनो बे मेसेजाव हरबानो जाबाय, आं नोंजों रायलायगोन। स' नोंनो मा नांगौ आङो नोंजों नरेन्द्र मदिजों आं रायलायनानै नोंनो जब होगोन। नोंनो मा नांगौ नोङो आंनो कल खालामहरबानो जाबाय। स' नाथाय बेफोरबायदि नाम गाज्रि दा खालाम। जोंनि बर' सिख्लाफोर होनदों, गासै बर' सिख्लाफोरानो नाम मोनजोब्बाय नोंसोरनि थाखाय। स' जों बेसां खस्थ' मावनानै जोंनि न'खरखौ जों नायो। आंबो बिउटिशियान मावो, नंगौ। आङो आंनि न'खरखौ, आंनि आइ आफाखौ, आं गंसे न'खरखौ आं सलायो। नोंसोरनि थाखाय गासिबो नोंसोरनि थाखायनो नाम मोनफाजोब्बाय जोङो। आंखौ माखासे गोबां मानसिफोरानो सोंहरबाय थादों, नोंसिनि बिउटी पार्लारावबो बेफोरबायदि मावो नामा? नाथाय बिदि नङा, मिथिबायना? जोंनि बिउटी पार्लाराव बेबायदि रावखौबो नुनाय नङा। आरो सासेबो बेलेग हारिनि जोंनि पार्लाराव मावग्रा गैया, खालि बर' सिख्लाफोर दङ। बर' सिख्लाफोरखौ लाखियो, बेलेग हारिनि मानसिफोरा नाम गाज्रि खालामो होननानै, बिनिखायनो जोंनि पार्लाराव बर' सिख्लाफोरल' लाखियो, बेलेग हारिनि लाखिया। नोंसोर मा सानो गावखौनो हारिनि मोजां मावनो ना गावनि लाइफखौ इम्पर्टेन्ट होननानै नोंसोरो सानो ना साना? बेफोरबायदि गाज्रि खामानि मावनो, बेफोरबायदि भाइराल खालामनानै लानो नोंसोर मा सानदों गावखौनो? बर' हारिखौ मानो फानगासिनो? नों बर' नंगौना नङा? बर' फिसानि थै दंना गैया नोंसोरनियाव? जोबोद लाजिथावना बाथ्रा। गोबाङानो मिथिबाय, गोबाङानो खोनागासिनो, दायो नुगासिनो। मानो बेफोरबायदि जाखो जोंनि बर' सिख्लाफोरालाय? सासे सानैया मावबाय, गोबाङानो नाम मोनबाय, बेफोरबायदि मानो खालामगासिनो? रागाजों थानो हायो आं बेफोरबायदि भिडिअ खालामनो गोनां जादों दिनै। नोंसोरबायदि सिख्लाफोरनि थाखाय जों खस्थ' मालायनि आथिं सिङाव थानानै जों मावनानै बेफोरबायदि गाज्रि नाम मोनगासिनो दङ। एथबां गाज्रि जालांगासिनो जोंनि बर' सिख्लाफोरा। I hate you। नों बायदि सिख्लाखौ मोनोबा दाबायदियाव गोदोना हास'नानै पुलिस स्टेसनाव नोंनि खर'खौ लांनानै जेल जाहैगोन आङो। अन्नानै प्लिज बेफोरबायदि दा खालाम बिनानावमोन, आब'मोन, बेफोरबायदि गाज्रि बेबहार दा खालाम। हायोब्ला नों खस्थ' खालामनानै गावनि मावनायनि थैखौ, नोंनि गोलोमदैखौ, नोंनि मेगननि मोदैखौ नोङो खस्थ' खालामनानै नोङो नोंनि न'खरखौ सलाय। बेफोरबायदि गाज्रि बेबहार दा खालाम। नोंनि लाइफआ इम्पर्टेन्ट। मोस्ट युर लाइफ इज इम्पर्टेन्ट। दुखु नांदों बेफोरबायदि रेकर्डखौ खोनायोब्ला, बेफोरबायदि बर' हारिनि बेफोरबायदिखौ खोनायोब्ला बिराद दुखु मोनो, ब्रेक हार्ट जायो। जेब्ला जोंबो रोङामोन बिउटिशियान, अब्ला मालायनि आथिं सिङाव थानानै रायजा होनजा मालायनि जि सुनांदोंमोन।
मालायनि न' मुसिनांदोंमोन ओंखाम ओंख्रि संनानै जाहोनांदोंमोन अब्लाबो जोङो मोजां रावजों रायलायजायाखैमोन रागा रागा गोरा गोरा रायलायोमोन गुरै राव अननाय मोनगोन साननानै जों मोजां खामानि मावब्लाबो जों बेसेबां रायजा होनजा सोलोंबोदों सोलोंबोनायनि गेजेरजों जोंबो दिनै साक्सेस जादों नाथाय बेफोरबायदि जों साक्सेस जानायनि उनाव जोंहाबोथ' लाइफ दङ जोंबोथ' मावगोन मोजां मावगासिनो ज' बेफोरबायदि नंखाय नोंसोरलाय मा मावो नोंसोर बे खालि देहानि थान्दा खालामनानै जोंनि नामखौबो बरबाद खालामनो सानदों नामा गुबुन सिख्लाफोरा बेसेबां दुखु मोनदों आं बेखौ मिथिया आं हले बहुद ब्रेक हार्ट जादों आं मिथिया उन्दैनिफ्राय फरायनायनिफ्राय लानानै रावनिबो खोथा रायलायफेरामोन आं रावखौबो रायफेरामोन रावखौबो बुंफेरामोन नाथाय दिनै बुंनो गोनां जाबाय नोंसोरखौ सोरहा लाइफआव दुखु गैया गासैहाबो दुखु दङ गासैहाबो मोनसे नङा मोनसे प्रब्लेम दं बयहाबो दङ नाथाय नोंसोर मानो बेफोरबायदि खालामनांगौ जाखो प्लिज बिनानावमोन आब'मोन बेफोरबायदि दाखालाम मालाबाबो गोबां खस्थ' खालामग्रा दंथ' बिउटिशियान हेयार ड्रेसार मेकआप आर्टिस्ट गोबां दङ नोंसोरबायदि बेफोरबायदि गाज्रि आखु दिन्थिबाय थायोब्ला बे खस्थ' खालामग्राफोरनि रोंगौथिफोरा खस्थ' खालामग्राफोरनि बेसेनफोरा बबेयाव थांनो मानो खोमाना होगोन नोंसोरो बेफोरबायदि खालामनानै नों बायदि सिख्लाखौ मोनोब्ला आंनि बे सेन्देलजों सोबागोन आं नों बायदि सिख्लाखौ आं मोनोबानो ओरैबायदि आं नोंखौ गारखाया माखासे गोबां लोगोफोरानो सोंहरगासिनो नोंसोरबोथ' पार्लारावनो मावो नोंसोरबो बेबायदि खालामो नामा होननानै जों खोनानानै बेसेबां हार्ट ब्रेक जायो नोंसोर मा मिथिगौ जों दुखियानि फिसा रां रुपा थैयाव जों फरायजोबनो मोनजोबाखै नाथाय जों बेफोरबायदि मालाबाबो खालामफेरा आरो खालामनोबो साना खस्थ' मावनानै जों खस्थ' रां खामायो नाथाय नोंसोर मानो बेफोरबायदि खालामनानै जोंनि बिउटिशियान नामफोरखौ मानो बेफोरबायदि गाज्रि खालामनानै होखो दायो नुयो फेसबुक खुलिबानो नुयो बिउटि पार्लाराव अनलि बिउटि पार्लाराव थाङा नामा थ' थांनोसै बेफोरबायदि गोबां पस्ट हगारनाय नुयो लाजिनो गोनां आं नुयो मेगनजों नुनानै गोसोआव दुखु मोनो जोंथ' बहुत खस्थ' मावो बाट खस्थ' मावनानै जों बेफोरबायदिसो बुंजादों नों आं बर'फोरानो बुजियाब्ला गुबुनालाय बोरै बुजिनो please try to understand please try to understand don't do like this